एबार खेला जागोन बे खेलायाव प्रमद बर'आ देरहागोन साबेसेसो जइन जाफैदों जों दिनै 8 जन जइन जाफैदों सिगां मायाव दंमोन सिगां जों बिजेपि आव दंमोन बेवहायनो नांगोलाबादि जों केम्पिं खालामफैदों दा बिथांमोननि सायाव मा बुंगोन जों नांगोला लिंदोंबाबो लिङाखैबाबो जों बिजेपिखौ मोजां माबा जों बे ट्रेक्टरखौ मोजां साननानै गावनि साननाय हनानै बेग लानानै जों ट्रेक्टरजों जइन जानो होनानै जों गावनो सिखारबोदों गोबां बिजेपिनि जे वर्कारफोर दैदेनगिरिफोरा बांसिनानो नांगोलाव थांदों बेनि थाखाय नोंसोर मा बुंदों जों बे नांगोलाव थांदोंबाबो जोंनि सायाव जों जेथु मोजां जोंनि बिबेक लानानै जों बिजेपि माबादों नांगोलदों ट्रेक्टरजों जुगजान खालामनो होनानै ओंखारबोदों बेनि सायाव नोंसोरो दिनै ट्रेक्टराव जइन जाबाय दा बेयाव रायजो राजाफोरखौ मा खालामदों रायजो राजाफोरजों जों जोंनि जिथु बिजेपिनि पार्टि दंमोन ट्रेक्टरानो जोंखौ आगोलनिफ्राय मोजां साननानै बिदि मोजां लाइनाव दोङो होननानै जों बिदि बिबेक लानानै मोजां लामायाव फायथो होनानैनो गासैबो जोंनि जिथु पार्टि दं बेफोरखौ जों ट्रेक्टरनि जानानै मदद होनो खालामनानै जों सिखारबोदों इलेक्शननि बारहावा बे बारहावानि गेजेराव नांगोलबो फैदों ट्रेक्टरबो फैदों बेनि गेजेराव नोंथांमोना ट्रेक्टराव दिनै बिजेपिनिफ्राय बिजेपि नागारनानै जिथु नोंथांमोना ट्रेक्टराव बा बिपिएलखौ सापर्ट खालामनो फैबाय जगदानबो जाबाय बेनि सायाव मा फोरमायगोन जों जेराव मोजां खामानि मावनानै जों बेयाव ओंखारबोदों बिनि अनगा आं मा बुंनो जेराव खामानि मोजां मावदों जों बेयावनो फैनांगोन ना बिसोरनि अनगा दांगला जि मावदों मा मावदों जों मिथिया जोंनि जेराव जाय जेसेबां मोजां खामानि मावदों जों बिसोरजों ओंखारबोदों दिनै जिथु नैबेयाव गोबां नांगोलनि जिथु सरन बर' बिथाङाबो केम्पेइन खालामफैबाय थादों बेयाव नोंथांमोना जगदान जानायनि मोनसे थांखि फैदोंमोन बेफोर फैदोंमोन नामा जोंहा एफ्राव जेबो गैया जों जेराव फैनांगौ जों बेयावनो फैखादों बेसेबां फोथायथि दं जे नोंथांमोना बिपिएल जोंहा फोथायनाय बिपिएलआव दं जोंहा फोथायनायखाय जों फैदों बारबोसि हाग्रामा महिलारि बिसनाथ ओनसोलनिफोरखौ बिटिआरआव हाबजानो बादा जों बिटिआरनि मानसि जों बिटिआरआव भट होगोन बिटिआरनि थाखाय जों जुजिदों जों बिटिसिखौ जोंनो नाङा जों बिटिआरआवनो भट होगोन आरो बिटिआरआवनो थागोन जों